बेनो आरोना लोगोफोर माने इउटुबारफ्रा मा खालामो मा खालामा आंथ' मिथिखागौ जायखिजाया जायगा माने मोनसे भिडिअ माबानो जायो आरोना माने भिडिअ खालामलाबायखायो बेखौ मिथिखायो बयबो। बे आंनि बागानजों माने मैया गायहोबाय आरोना आजिखालि मा होननो माने जेरावबो गय बागान जोबसै गय बागान खालामजोब्बाय जेरावखि बेराया माथो गय बागानल' नुयो आजां गाजां गय बागान माने रावनावबो हाफ्रानो बेखार गैथारला माने खालि गयल'। दा आंबो माने बे गय गायनायखौ आंबो सोलोंबाय आरो जाना जाया गयाथ' माथो सोरबा होनदों फिसा फिसाद्रायबाय नै सोरबा होनदों फिसा फिसाद्रायबाय ओमफ्राय सोरबा होनदों थिगैनो दं जाबाय सोरनि खोथाखौ लानो आरोना मानसिनि खुगा माने एगाव दुइ दुइयाव थिन बिदि होनलांलाबायो मानसिफ्रा मानसिनि खुगायानो बिराद गाज्रि बायदिसिना होननायानो आरोखि ना बानसावलाबायनाय बायदिसिना बुंलाबायनाय मानसिनि खुगाफ्रा बिराद गाज्रि आरोखि दा बेफोरखौ माने धोर्ज थानांगौ जाहैबाय उफाय गैया जाना जाया नायनोसै दा माने एसे गोजौ गोजौबा साबसिन जायो होनना बुङो आरो मानसिफ्रा नै बेबायदि जाबाय नायनाय गया नै बेबायदिसो उफाय गैया आरोना माने खस्थ' मस्थ' हाखौबो बायबाय हाया सारि पास बोसोर जाबाय आरो बेखौ बायनानै दोननाया गैयाल'हाय दा मैया माने माथो बेरायनायाव नुबाय आं आयु आजां गाजां जेरावबो गय बागान जोब आरोना मानसिफोरनाव गय बागान दा आंबो सोलोंबाय आरो गय गायजोब्बाय नै ओइसिम ओरैजाय गय गायजोब्बाय नै बेथिं गायबावनांगौ दं एसेनो नै बेखौ हाग्राखौ एवनांगौ नैबे थुरि दंजोबो नै गायनाय जायाखै मैया सोलाबासै ओंखायनो दिनै आङो माने फैनानै फुङावनो फैनानै भिडिअ खालामफैनाय जाबाय लोगोफोर माने न'आबो गोजान जायो आंना माने न'निफ्राय बिसिम फैनांगौबा 2.5 किल'मिटार 3 किल'मिटारसो जानो हागौ आंनि आइडियासो आरोखि जाना जायासै दे 3 किल'मिटारखौ लाबाय आं गोजानखौ आरो गायबाय आरो गायनायाथ' ओमफ्राय ओरै साइडजोंथ' बेरा होनांगोन मा होमबा बोरमा अमा मोसौ बायदिसिना हाबफैजोबो दा आङो जिथु दामिनि बायबाय गया नङा होमबा दामिनि गय दामिनि गोसानि बायनानै जुदि गायनानै जुदि नोंहा लाब जायाबाथ' जोबोद लस्ट बेखौ गयखौ फांसेयाव माने 50 थाखा सोरनाबा 60 थाखा सोरनाबा 70 थाखा 80 थाखा बेफोरबायदि होननानै बायनांगौ जादों आरोखि दा लोगोफोर उफाय गैया मा खालामनो आरोना बेखौ गायनानै दोनसोमसै देनांहाय माने फानसै आरो फिथाइ थायोबा खय बोसोरसो थायो नायनोसै दाथ' गोरलै गोरलैसो जाहैबाय देरनांगौ टाइम लायो बोसोरसेया थैहाबखाथारोनो माथो सोरबा सोरबा होनो आरो बोसोरसे थैहाबो जाहैदों गया बेनिफ्रायसो ओमफ्राय सिखांबोफिनो आरोखि सिखांबोफिनो दा बेनो आरो लोगोफोर मा खालामनो भिडिअखौ माने नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट लिरना हर माने लोगोफोर भिडिअआबो बांद्राय इन्टारेस्टिं जायासै उफाय गैया